बिटिआरआव अन्थाइनि गिदिर सिन्डिकेटआ सोलिगासिनो दङ। बांद्राय लड लाबोनाय डाम्पारफोरनि होंगो दोंगो जादों। बिटिआरआव मा सोलिगासिनो दं बेखौ खुंथाय गोहोआव थानाय बिफाना मानो नोजोर होआखै? बिटिआरनि आसाम बेंगल सिमानि श्रीरामपुर गेटआव गिख्रंथाव सिन्डिकेटनि मिरु जाबाय। हरनि समाव एबा उफ्रा लड लाबोनाय रोजा रोजा डाम्पारफोरा अन्थाइ बाला लानानै थाङो। गसाइगाव खुंथाय हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा नुनानैबो मानो बांद्राय लड लांनो मोनो? Promoted stop ইয়াত post syndicated post দেই হ'ব। कसुगाव आरो गसाइगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव आयेन बेरेखायै जावखांनायनि अजद होदों रायजो राजाफोरा। श्रीरामपुर गेटनि गेजेरजों गोदानै लुफुंजाबाय थानाय नं 127 बिनि लामा गेजेरजों नसुंसेनि बांलादेशआव आयेन बेरेखा अन्थाइ फालांगि खालामनायनि अजद दैखांदों। खौरांनि बादियैब्ला मोनसे सिन्डिकेट सार्कलआ उफ्रा लड लानाय डाम्पारफोरनिफ्राय लाख लाख रां बुथुमो। जायनि जाहोनाव रायजो सोरखारा सानफ्रोमबो लाख लाख रांनि खाजोना खोमानो गोनां जागासिनो दङ। बिटिआरनि इएम उकिल मुसाहारिया खौरांनि गेजेरजों बुंदोंमोन, बांद्राय लड लांनाय जाया, नोंसोर नुब्ला दिन्थि आरो आं नुब्ला आं दिन्थिगोन होननानै। अब्ला बैफोर बांद्राय लड नङा नामा? बांद्राय लड लांनायफोरनि फोरमाना नैबेनो। राति डाम्पार चलिছে চলাৰাই আমিতো নাজানো ভাই। আপনি দেখিছে আপনি বুঝাই দিয়ক। আপনি এনে নীৰৱ কিয় হৈ থাকে? আপনি যদি দেখিছে আপনি কক দেখুৱাই দিয়ক, আঙুলাই দিয়ক, দেখুৱাই দিয়ক। মই দেখিলে ময়ে দেখুৱাই দিম। আমিতো দেখা নাই ভাই। বাতৰি সম্প্ৰচাৰ হৈ আছে স্যাৰ, বিভাগীয় কৰ্তৃপক্ষৰ ভূমিকা নীৰৱ দেখা গৈছে। সম্প্ৰচাৰ কৰিছে ঠিকই আছে। আপনি যদি দেখিছে বাতৰি সম্প্ৰচাৰ কৰক, সকলোৰে অধিকাৰ আছে। চলো